जिंदाबाद जिंदाबाद Team Unity and Diversity जिंदाबाद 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 F so long live long live long live long live long live Team Diversity long live long live long live जिंदाबाद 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 मुङा थुलुंगा बसुमतारी आङो गसाइगाव साब डिभिजननि सिङाव थानाय मागथाइगाव गामिनि दायो आङो जोंनि गसाइगाव कलेज गसाइगाव 2026 आरो 27 नि स्टुडेन्ट इउनियन इलेक्शनाव टीम यूनिटी एंड डाइवर्सिटी जानानै गसाइगाव दखरा दुलाराय फरायसा आफादनि हेफाजाब मोननानै आङो दिनै जेनेरेल सेक्रेटारि महरै बिजाथि गसंनायाव देरहासार जानो हाबाय। बेवहाय आंखौ गोबां मानसिफोरानो मदद खालामदों, जेरै जोंनि सिनियर बिदाफोर आरो गासैबो कास्टनि मोनफ्रोमबो हारिनि, जेरै जोंनि बर'आथ' होखाबाय आरो मुस्लिम, सान्थालि, आदिबासि, राभा गासैनिफ्रायबो आङो भट मोननानै दिनै देरहासार जानो हादों। आङो दिनै जेनेरेल सेक्रेटारि महरै बिजाथि गसंनायाव देरहासार जाबाय जेला कलेजाव बिसिबां मानि मावबावनांगौ खामानि दङ, स्टुडेन्ट इउनियननि मानसिफ्रा मा मा खामानि मावबावनांगौ दङ, बे खामानिखौ आङो मोजाङै मोजां मावफुंलांनो नाजागोन आरो आङो आंनिनो साफ्रोमबो टीम यूनिटी एंड डाइवर्सिटी देरहासार जानाय आरो गुबुननि देरहासार जानायजों खौसेयै ज' खामानि मावलांनो आं बेखौनो खावलायो, जाहाथे जोङो खौसेयै जानानै मोजाङै मोजां खामानि मावफुंलांनो हायो। जेरै स्टुडेन्टफोरनि थाखाय टाइम बाय टाइम जोङो एग्जामनि नटिसफोरखौ दैथायहरनो हायो आरो आङो बेखौनो मावबावनो सानदों, हाथाराब्लाबो आङो स्टुडेन्टफोरा गावबा गावनि माखासे पार्सनेल खोथाफोरखौ टिचारनो फोरमायनो हाया कलेजाव क्लास जानाय जायैफोरखौ, बिनि थाखाय जोङो मोनसे कमप्लेन बक्स बानायनानै होगोन, जाहाथे स्टुडेन्टफोरा गावनि प्रब्लेमखौ बे लेटाराव लिरनानै कमप्लेन बक्सआव सोना होना जोङो बिसिनि इस्युखौ मोजाङै मोजां खालामलांनो हायो। बिदिना नार्जारी, आङो BA सेकेन्ड सेमिस्टार डिपार्टमेन्ट अफ इडुकेसननिफ्राय आङो एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारियाव देरहानो हादों। जोंखौ हेफाजाब होनाय मेरला मानसिफोर दङ, जेसेखि जोंनि जुनियर सिनियर गासिबो कास्टआनो जोंनि थाखाय भटखौ होदों आरो जोङो बे भटखौ देरहानो हानायनि जाहोनानो जाबाय जोंना दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबाव जों बे इलेक्शनखौ देरहानो हादों आरो जोंनि टीमनि नामानो जाहैबाय टीम यूनिटी एंड डाइवर्सिटी आरो बे इलेक्शनखौ जों जोंनि टीमजोंल' देरहायाखै, माखासे आलदा ग्रुपनिबो दं, स' जोङो बे खामानिखौ मोजाङै मोजां मावलांनो नाजागोन आरो बयजोंबो मोजाङै खामानिखौ मावलांनो नाजागोन। थेंक इउ। बिक्रम मोसाहारि, गोजोननाय मोन्दों। आङो बायफिसिना मोन्दों। आङो फरायसालिमानि प्रिन्सिपाल सार, बेजों लोगोसे गासैबो बिफाननि स्टाफ, फोरोंगिरि सारमोनजों लोगोसे जोंना देरहासार जानो हानाय इउनियन बडिनि जेनेरेल सेक्रेटारि बिथांमोन आरो अपोजिसन पार्टिनि जोंना फंबाय बिनानाव बिथांमोन गासैबो जों लोगो जानानै फरायसालिमानि जौगानायनि खामानि मावगोन। आङो 537।